बयनि सिगाङाव जोंनि गेजेरसिनाव थानाय आफा इसोरखौ साबायखर होदों। नैथियावहाय दिनैनि बे भिडिअ'खौ जाय बिथांमोना नायगोन बिथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव गोजोननाय लोगोसे साबायखर जासिदों। अखा बोथोरब्लाबो बे समावहाय आं इसोरनि गाहाम बाथ्राखौ गुसुङै लानानै फैदों। फार्स्ट टाइम बेबायदि इउटुबावहाय लाइभ नोंथांमोनजों आं लाबोदों। बेनिखायनो जायफोर बिथांमोना लाइभआव जइन जानो आंजों जइन जाफानो हागोन, आङो फेसबुकनि पेजावबो लिंकखौ शेयार खालामदों आरो आंनि पार्सनेल आइडियावबो आङो शेयार खालामदों। जों दिनैहाय बिसयखौ सावरायगोन जाहैबाय बे अखा बोथोराव खैफोदनि समाव निदाननि समाव जों गावजों गावजों माबोरै सहाय होलायनो बा जोंखौहाय बाइबेला माबायदियै सहाय होलायनायखौ दिनैहाय लुबैदों, इस्सा खालामदों इसोरा जोंखौहाय जों गावनि थाखायल' साननायखौ जों जाफुंहोनो नाङा होननानै बुंदों। जों गावनि थाखाय साननायखौ जाफुंहोआलासिनो जोङो गावखौ दुगा दिन्थियालासिनो जों लोगोसेयै फोरबोनियाव थानानै जों माबोरैहाय जोङो समाजखौहाय फोसाबलांनो, जोंनि न'खरखौहाय जोंनि आत्मिक जिबनावहाय जोङो दावगालांनो हागोन, जों बेखौ जों सिन्था खालामनाय। बेनिखायनो दिनैनि बे इसोरनि गाहाम बाथ्राखौ जोङो सोलोंलायनि, जों जयै जों लोगोसे सोलोंनि। बेनिखायनो आं बाइबेल सिरि आं मोनथामसोल' आं फरायगोन, बेखौ लानानै जों दिनैहाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों सावरायनि। आं गिबियावनो लादों जाहैबाय फिलिपिनि लिरनाय 2 बालाबनि 3 आरो 4 सिरि। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, आं फरायनि दै। गावनि थाखायल' साननायखौ जाफुंहोनो एबा गावखौ दुगा दिन्थिनो थाखाय मुं मावालाबानो गावजों गाव गुरै जाज्लाय आरो गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै होननानै बुंदों। जों दिनैहाय समाजावहाय संसाराव जों जेब्ला नायोना मानसिफ्रा गावनि थाखायल' सानो, गावनि थाखायल' मावो आरो गावखौ दुगा दिन्थिनो थाखाय गोबां मानसिफोर दं। बेबायदिनो गावनि खामानिनि गेजेरजों, गावनि मावनायनि गेजेरजों बिसोरो दुगा दिन्थियो। नाथाय बाइबेल सिरिया जोंखौहाय मोजाङै फोरोंदों, गावनि थाखायल' साननायखौ जाफुंहोनो एबा गावखौ दुगा दिन्थिनो थाखाय मुंबो मावालाबानो, गावनि थाखायल' एबा गावखौ दुगा दिन्थिनो थाखाय जेबो खामानिखौ मावालाबानो गावजों गाव गुरै जाज्लाय होननानै जों गावखौ अनलाय आरो गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै सानना बुंदों। आंनो बयनिख्रुइ साबसिन होननानै सानना लायोबा बेखौहाय बाइबेला जोंखौहाय माजों रुजुगोन? सासे जाम्बाजों रुजुगोन। बेनिखायनो आंनिख्रुइ गुबुना साबसिन होननानै जों साननो लानांगोन। बेनिखायनो आं बेनिख्रुइ साबसिन जानो जों हास्थायनांगोन। जों गासैबो बेलायावहाय, जोंनि अननायावहाय, जोंनि मावनाय दांनायावहाय, जोंनि इसोरखौ सिबिनायावहाय, आलासि सोंनायावहाय बेबायदि जों साननानै लानो नांगोन। बेखायनो जों जेब्ला फोरबो इसोरनियाव गुरै आरो रैसुमै जानानै थानो हागोन, अब्लासो जोंनि जिबनाव जों फोरबो इसोरनिफ्राय जोङो अननायखौ जों मोननो हागोन। बेनिखायनो आं बे समाव बाइबेल सिरि मोनसे लाबावनो सानदों। इफिसियासनि 2 बालाबनि 2 सिरि, बेयाव बेबायदि लिरनाय दङ। जों संसाराव मानसिफोरखौ जों नुयोना, गुरै रैसुमै जानांगौ, नाथाय जों मा जायो, जोंनि रायलायनायफ्रा गुरै जाया, गोरा जायो, खाब्रां जारो। आरो मा, जोङो सैसोनो हानाय जानांगौ होननानै बुंदों। आरो जों सैसोनो हाया, जों सहायनो हाया। सोरबाया फंसे रायदोंबा बेनिख्रुइ बांसिन जों फंनै फंथाम जों रायगोन, जों नांलायगोन, जों बुलायगोन। बाइबेल सिरिया जोंखौहाय मा फोरोंदों जों बेखौ नायनि। इफिसियासनि 2 बालाबनि 2 सिरियाव बेबायदि लिरनाय दङ, अरायबो गुरै रैसुमै आरो सैसोनो हानाय जादों होननानै जोंखौहाय बाइबेला मोजांथार सिरि जोंनि थाखाय बुंदों। अरायबो गुरै रैसुमै आरो सैसोनो हानाय जादो, नोंसोरो सैज्लायनायजों अनलायनायखौ दिन्थिदों होनना बुंदों। जोंखौहाय सैलायनायजोंहाय इसोरनियावहाय थानानै जों सहाय होलायनाय अनलायनायखौ दिन्थिदो होननानै बाइबेल सिरिया जोंखौहाय फोरमायदों। बेनिखायनो जों संसाराव जेसेबां समसिम जों इसोरा जोंखौहाय थांनानै थाहोगोन एबा जोंखौ फोथांनानै लाखिगोन, बे समाव जों गुरै रैसुमै जों अननायजों जोङो संसाराव जों थांनानै थानि। सैज्लायनायजों अनलायनायखौ जोङो दिन्थिलांनो जों सेस्था खालामनि। बेनिफ्राय जोबनायावहाय मोनसेल' बाइबेल सिरि आं बे समाव लाबावनो सानदों। बेवहाय बाइबेल सिरिया जोंखौ मा होनना बुंदों, बेवहाय जों बे समाव नायनि रमारिनि लिरनाय 2 बालाबनि 6 सिरि। रमारिनि 12 आयदानि 6 पदआव जोंखौ, सल्ल'पद दै, रमारिनि 12 आयदानि 16 पदआव जोंखौ बेबायदि बुंदों, बयखौबो गावखौ बादि सान होननानै बुंदों। जों सोरखौबा जाम्बासो, बे आं बायदि नङा, जेबोखौनो रोङा, बेबायदि जों माब्लाबाबो साननो नाङा होननानै बुंदों। दुगा दाजा,
गुबुनजों मुगैजाग्राफोरखौबो दा मुगै होनना बुंदों। गुबुना सोरखौबा मुगैदोंब्लाबो बे मुगैजानाय मानसिखौ नों माब्लाबाबो दा मुगै होननानै बुंदों। गाव गावखौ गियानि दासान होननानै बुंदों। बाइबेल सिरिया जोंखौ एसेबां मोजां इसोरनि गाहाम बाथ्रा जोंनो बुंदों। गाव गावखौ जों दिनैहाय गावखौनो दुगा जों खालामो, गावखौनो गियानि आंनो गोरोंसिन, आंनो रोंजोबखागौ होननानै साननानै नाथाय बाइबेल सिरिया जोंखौहाय मोजाङैहाय बेबायदि फोरोंदों जाहैबाय। जोङो गुबुनखौ गावखौ बायदि साननांगौ होननानै बुंदों आरो जों दुगा जानो नाङा होननानै बुंदों। मानसिफ्रा जेखौ मोजां होननानै सानो बेखौ मावनो नाजा होननानै। जोंनि साननायजों नङा, गुबुनफ्रा जेखौ मोजां होननानै हामलायदों, जेखौ मोजां होननानै नुदों नैबेखौ जोङो मावनो जोङो सेस्था खालामनांगौ होनना बुंदों। गाव गावखौ गियानि होननानै जों जुदि साननानै लायोब्ला, आंनो गियानिसिन होननानै लायोब्ला जोङो बेनि समान जाम्बा जों जानाय नङा। बेनिखायनो अनलायग्रा आंनि बे समाव लोगोफोर, बे समाव आं नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों जाहैबाय मा गावनि थाखायल' साननायखौ जोङो दोनथ'नानै जों गुबुनखौबो गावखौ बायदि जों साननो जों सोलोङो। जों दुगा जानायखौ दोनथ'नानैहाय जों अनलायनायाव जों थानो जों सोलोङो। जोङो खाब्रां रायलायनायफोरनिफ्राय, जों बोराबलायनाय रागा जोंलायनायफोरनिफ्राय जों गोजानाव थानानै जों गुरै रैसुमै आरो सैसोनो हानाय जानानै जों अननायखौ दिन्थिनो जों सेस्था खालामनि आरो जोङो गुबुनफोरखौबो जोङो जोंनिख्रुइ जाम्बासिन मैल' गैयै सानालासिनो बिथांमोनखौ जोङो मर्जदा मान होनानै बिथांमोनखौ जों मान होनो जों सेस्था खालामनि आरो जोङो दुगा जायालासिनो गुबुनजों गुरै जानानै जों सोलिनो सेस्था खालामनि आरो जों गुबुना सोरखौबा मुगैदोंब्लाबो बे मुगैजानाय सुबुंखौ नों माब्लाबाबो मुगैनो नाङा होननानै बुंदों। माब्लाबाबो मुगैनो नाङा। गाव गावखौ आरो माब्लाबाबो गियानि होननानै दा साननानै बाइबेल सिरिया जोंखौ फोरोंदों। बेनिखायनो जों गासैखौबो जों दिनै इसोरनि गाहाम बाथ्रा, बेनि रादाय बायदि जों सोलिलांनो सेस्था खालामनि। इयुननि समाव आरोबाव नोंथांमोनजों बेबायदिनो आं इसोरनि गाहाम बाथ्रा लाइभआव लाबोबावगोन। नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिं थानानै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। आमेन।